हेलो लोगोफोर गुड इभिनिं टु यु अल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना माने थांबनेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर जे आं मानि बागै भिडिअखौ बानायदों लोगोफोर थ' नैबे दैदेन बिथाङा नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो जे दैदेन जे कमेडि गाग्रा सर्ट कमेडि गाग्रा आरोना उनिलमोनजों थ' नोंथांमोना सिनायखायो लोगोफोर जे बिथांनि हिन्जावा मा जादों दायो माने गावनि असे लोगोआनो माने गावनि हिन्जावखौ माखासे जे गाज्रि बेबहार जे फर्सलि माने खालामनाय जादों गाज्रि खालामदों आरोना बदनाम खालामदों आरोना दैदेननि हिन्जावखौ थ' बियो जेब्लानाखि जेलाव थाहैयोना लोगोफोर बै समाव माने बिथाङा गावनि हिन्जावखौ माने गावनि लोगोनि न'आव दोनहैदोंमोन आरोना जे माखासे प्रब्लेमफोर जानो हागौ होननानै नाथाय मा खालामखो लोगोफोर बिनि लोगोआ बिनि जे दैदेननि हिन्जावखौ माने जबरदस्तियै जे गाज्रि खालामबाय जे जिनाहारि खालामदों आरोना थ' लोगोफोर इसिबां लाजिसिंसिं जोंनि बर' हारिनि मानसिफोरा मानो बेफोरबायदि सेंग्रा सिख्लाफ्रा मानो बेफोरबायदि सोरबा सोरनिबा हिन्जाव सोरबा सोरनिबा हौवा नैबेफोरबायदि मानो माने गाज्रि बेबहारफोरखौ माने खालामलायो थ' दुखुनांथाव आरोना साननानै नायोबा लोगोफोर जोबोद दुखुनांथाव रागा जोंथाव आरोना लाजिथावथाव मा होनबावनो ना जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि बार खनसे नङा खननै नङा बेफोरबायदि जाबाय थायो लाजिनो गोनां बाथ्रा आरोना बेफोरो माने बुङोबा बुहुद लासिंसिं रागा जोंथाव नै बेफोरबायदि आरोना माने गावखौ बर' होनना लानो माने लाजिनाय मोनसै आरोना बेफोरनि थाखायनो थ' लोगोफोर आजिखालि माने भाइराल जोंनि हौवा हिन्जावफोरा मानो बेफोरबायदि भाइरालखौ मोजां मोनो थिग बेबायदिनो माने बेफोरनि थाखायनो माने जोंनि बर' हारिया गाज्रि जालांनो हमबाय जोंनि बर' हारिनि मानसि हौवा हिन्जावफोरा माने उन्दै गेदेर गासैबो गाज्रि जालांनो हमबाय आरोना माने गेदेरफ्रानो बेफोरबायदि माने बेफोरबायदि गाज्रि खालामोबा जे बारहावाफोरखौ गाज्रि खालामलाङोबा बै उन्दैफोर जे जायफ्रानाखि देरफुनायफोर बिसोरबो बेफोरबायदिनो माने जालांनो नाजागोन आरोना सोलोंलांगोन जे जोंनो गिदिर देरनानै माने बुजिलायनानै जोङो माने बुजियै बायदि खालामोबा बिसोरबो थिग बेबायदिनो जोंनि माने हुदाफोरखौनो बिसोरबो सोलोंनो नाजागोन नै बेफोरबायदि आरोखि ना थ' बेखायनो लोगोफोर जोंनि बर' हारिखौ माने बेफोरनिफ्राय माने गोजानाव दोननो थाखाय जोङो गावखौ साननांगौसै जोंनि हारिनि थाखाय जोङो माने एसेबाबो बिखा खालामनांगौ आरोना थ' दुखुनांथाव लोगोफोर बे दैदेन बिथांनि हिन्जावखौ माने बिथाङा जेब्लानाखि जेलाव थाहैयोना बिथांनि हिन्जावखौ बै गावनि लोगोआ माखासे बाथ्राफोरजों फुस्लायनानै बेफोरबायदि थ' हिन्जाव मानसिफोरखौ माबायदि फुस्लायनांगौ बेफोरखौथ' हौवाफ्रा मिथिखायो नंगौना नङा लोगोफोर थ' बियो माने माखासे बाथ्राफोर बुंनानै माने गोदै बुंनानै बेफोरबायदिनो बिथांनि हिन्जावखौ बेफोरबायदिनो माने गाज्रि बेबहार खालामदों आरोखि ना माने दैदेन बिथांखौहाय माने गाज्रि बखिनानै मानानै बेफोरबायदि बुंनानै बिथांनि हिन्जावखौ लाइन मारिदों आरोखि थ' बेसेबांसिम सैथो खोथाया थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो बिथांमोननि चेनेलावनो माने माखासे इउटुबारफोरनि चेनेलावनो नुखाबायानो नोंथांमोना जे माबायदि भिडिअ नुगासिनो भाइराल जागासिनो थ' नोंथांमोना नुगासिनोखा लोगोफोर थ' आं दिनै माने एसे बुंबाय आरोना दुखु मोननानै रागा जोंनानै बिथांनि हिन्जावखौ मानो बेफोरबायदि खालामनो मोननांगौ जोबोद दुखुनांथाव आरोना बिथाङा जे जेलनिफ्राय गबोनानै बिथांनि हिन्जावखौ बेफोरबायदि नुनानै गोबां दुखु जादों जानो हागौ थ' मानो जाया जानो ना लोगोफोर दुखुआ जाखागोन गावनि हिन्जावखौ बेफोरबायदि खोनायोबा बेफोरबायदि गाज्रियाव थांनाय मानाय खोनायोबा थ' माने बजबना लाफिननो बोरैबा मोनगोन आरोखि ना नाथाय बियो माने हिन्जावनि दाय नङा आरो दैदेननिबो दाय नङा मेन दायआ बै हौवासो जायनाखि दैदेननि लोगो बिथाङा माने दायखौ मावबाय आरोना गाज्रिखौ मावदों आरोना बिथांना दायआ बेनि आरोना थ' जोबोद माने रागा जोंथाव आरोना बिथाङा जुदि खालाममारदोंबा बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांमारदोंबा थ' बिथांखौ माने एफआइआर होनांगोन बिथाङा माने जे बिथाङा जे जेलाव थाङो जे जोंनि बर' हारिया नङाबा बेफोरबायदिनो जालांबाय थागोन नंगौना नङा लोगोफोर थ' बेखायनो आं दिनै भिडिअ लाबोदों लोगोफोर दुखु मोननानै जे आं दैदेननि जानानै बुङो जे जुदि दायआ नंमारगौबा बिथाङा माने गाज्रि खालाममारदोंबा थ' नैबे मानसिखौ जे दैदेननि लोगो बिथांखौ माने जेलाव सोनांगौ रेप केस होनांगौ आरोखि ना नै बेफोरबायदि आरोखि ना
थ' आं दिनै माने बेखौनो नोंथांमोननिसिम लाबोदोंमोन लोगोफोर बे भिडिअखौनो थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर मानो होननानै बुङोबा नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो भिडिअखौ बानायबाय थानो हागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबासो आंबो भिडिअखौ बानायनो हागोन लोगोफोर थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थ' बेनोसै आरोना दिनैनि भिडिअआ लोगोफोर बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था लोगोफोर नोंथांमोननि सापर्टआवनो आं दायो माने जौगागासिनो आरोना थ' नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामलांबाय था बेफोरबायदिनो थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोनलाय बाय बाय